दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुंगा 55थि आन्दै जख'न्थाइ बे आन्दै जख'न्थाइखौ दिनै 24 डिसेम्बर 2023 इंखालि जोङो रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफलबिलाव सानसेनि ओंथिगोनां हाबाफारिफोरनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय सिगांदों। एसे सिगाङाव जोंहा मोननैसो हाबाफारि जानानै थांबाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनाय बेजोंनो लोगोसे गेदेमा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनि मुङै आलारि बाथि सावनाय आरो बिबार बावनाय हाबाफारि बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि सारमोन, लोगोसे दखरा एबसुनिनो लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि गुबुन गुबुन बिबाननि आंनि मावथि लोगोफोर, बाहागो लानो हानाय दखरानि बेन्दोङाव थानाय मोनगु दालाइसा आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासैबो बिबानगिरि लोगोफोर, बेयावनो हांख्रायनाय बादि नुजाफैनो हानाय बा गुबुन हाबाफारि मावफुंनो थाखाय हांख्रायना लाबोजानाय मानगोनां आलासिफोर, फारियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी सार, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिनय मुसाहारि सार, हांख्रायनाय बादि बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि, रामफलबिल दखरानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि समाजारि आफाद गौथुमफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासैबो मावथि सारमोन आरो बेयावनो दिनैनि बे थान्दै जख'न्थाइनिनो थान्दै मेलाव बाहागो लानो होननानै हांख्राय हरजानाय गुबुन गुबुन गामिफोरनि मानगोनां गामिगोरा नेहाथारि, गामि नायसं आफादनि मासिगिरि लिंथुमगिरि बयनिसिमबो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोदों। लोगोसे फैगौ इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौबो नोंथांमोन बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय। दा हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनायजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायनायलाय आङो सिगांदों जे जोङो बयबो मिथिगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जानायनि उननिफ्राय गोबां समाव गोबां रोखोमनि जेंना जेंसिफोरजों सौग्रावनानै बा बर' माहारिनि बर' समाजनि गासैबो रोखोमनि जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय जौगानाय सिनायथि रैखाथि थामोन्थानि थाखाय हाबा मावबोनानै माब्लाबानो जोङो 56 बोसोराव आगान सुरफैनो हाबाय। दा बे गोलाव सम हान्थिबोनायाव जाय गेदेमा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव थोंजोङै बिबान लानानै बा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब मदद होनानै मुंख्लं जालांबाय, रुंसारि जालांबाय, बे गेदेमा बिथांमोनखौ आङो दिनैनि बे गोथार सानाव बा फुंबिलि समाव गोसोखांनानै बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोदों। दा दिनैनि जों नैबे गोदान आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जों साफा साफा मावथि एबा बिबानगिरि हिसाबै आङो गिबियाव जोंनि गासैबो दखरा दालाइसा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ मोननैसो बाथ्रा खावलायग्रोनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों बुङोब्ला बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमानो बर' माहारिनि गासैबो बिथिंनि जौगानाय दावगानाय एबा बे जाथिखौ दानायाव नुजानाय जेंना जेंसिफोर, बे जेंना जेंसिफोरा गासैबो बिथिङाव जानो हागौ। दा बेफोरखौ बोस्रांनानै बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसंनायनि थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफाद, दा दुलाराय बर' फरायसा आफादाव
बा बे आफादनि जों सासे सासे बिबानगिरि एबा मावथि जाफैनाय लोगो लोगो बे बिबानगिरि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथिया बेयो साधारन एबा अर्डिनारि सुबुंफोर बायदि बेनिफ्राय एसे आलादा जायो। दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानाय लोगो लोगो बियो खालिबोल' गावनि व्यक्तिगत न'खरनि सोरबा सानैसो सुबुंनि समाजनि माहारिनि आरो जोंनि देशनि थाखाय जोङो गिलिर बिबान रुजुननांगौ एबा बे गासैबो बिबानफोरखौ रुजुननानै खामानि मावनांगौ जोंनियाव थायो। दा बेखायनो जों बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जों साफा साफा बिबानगिरि हिसाबै माबायाव बिबान लाखांनायनि उनाव जोङो गुबुन सुबुंफोर बायदि साधारन अर्डिनारि सुबुंफोर बायदि बेबायदि जोङो जाया, जों एसे आलादा जायो। दा बेखायनो जों गासैबो समाव गासैबो थासारियाव मोनफ्रोमबो रोखोमनि थासारिजों मोनफ्रोमबो रोखोमनि आबहावाजों जों गोरोबनानै जे आफादनि जोंनि मावनो गोनां जे मावथांखिफोर बेबा बर' जाथि बर' माहारिजों लोगोसे जोंनि समग्र नैबे रामफलबिल ओनसोलाव रामफलबिल हालामाव रायजो जानाय जोंनि बर' जाथि जनगोष्ठी गुबुन गुबुन माहारियारि बा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरखौ जोङो समानै लाफानानै गोजोन खौसेथि बेफोरखौबो जोङो लाफाजोबनानै खामानि मावनांगौ बिबान दायथ'आ जोंनियाव दङ। दा दिनैबो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफोरा जोंनि बर' जाथिनि बर' माहारिनि सिनायथि रैखाथि थामोन्थानि थाखाय आन्दालन खालामदों। राजखान्थियारि मोनथायानो जा गुबुन गुबुन मोनथायनि थाखाय जोङो सोमावसारबोयै दिनै नैबे मोनसे फर्जासिम जोङो सौफैनो हाबाय आरो जे मोनसे फर्जायाव दंफैयो बे फर्जाखौ जोङो बा नैबे मोनसे स्टेजखौ जोङो बर' जाथियै माने जौगाथारनाय एबा जोङो जातिनि गासैबो राव थुनलाइ हारिमुखौ लानानै बिखा फोरदानानै जे थांनानै थानो हागोन जों बेखिनि फोथायथिखौ दा बेखिनि थासारियाव जोङो दं होननानै साननो हाया। दा बेखायनो बे मोनसे फर्जासिम जोंनि सिगां सारिनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा नैबे गोदान नाथालनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा गासैबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम जातिखौ दैदेननायनि बर' हारिखौ इयुनाव आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन मोनसे थासारियाव लांनायनि जे बिबान दायथ'खौ जोंनो होफैबाय बा जोंनियाव दा दंफैयो हिसाबै जोङो आरोबाव डिटारमाइन जानानै एबसुनि साफा साफा जोङो बिबानगिरि मावथि जानानै बर' जातिखौ बर' समाजखौ अनसायनायजों लोगोसे बे बर' समाज बा बर' जातिखौ जोङो सिबिग्रा साफा साफा दिनै बिबानगिरि दैदेनगिरि जाफैबाय हिसाबै जों आरोबाव गोबां खस्थ' खालामनानै बा गोबां समाव बेबायदि थासारिजों गोरोबनानै खामानि मावनांगौआ जोंनियाव दङ। दा बेखायनो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां बिबानगिरि दैदेनगिरिफोर दङ जोङो गासैबो उननि समाव जोंनि आफादारि बिथिंनिफ्रायनो जा बा जोंनि सम आरो थासारिखौ नायनानै जों मा मा बिथिङाव खामानि मावनांगौ दङ। दा दसे उनाव जोङो थान्दै मेल जागोन जोंनि बे ओनसोलनि समाजारि बिथिङानो जा गुबुन गुबुन बिथिंनि सायावनो जा जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै इयुननि समाव खामानि मावलांगौनि थाखाय परिकल्पना खालामगोन। बेवहाय बयबो बाहागो लागोन। दा दिनै जोंनि गेजेराव मोनसे जातिनि गेजेराव गुलाय गुजाय थासारिया फैफिननाय बेबायदि मोनसेखौ जोङो बयबो हयथ' अनुभब खालामनो हादों जे माहारियारि आफादखौ सोंखारिनाय बा बर'नि जायखिजाया दल संगठननि जोंनि दैदेनगिरि जाय दैदेनगिरिफोरखौ जोङो जेब्लायबो सिबिनांगौ मान होनांगौ बा बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखांहोनांगौ बेबायदि मोनसे खामानिखौ जोङो थारलायै नागारनानै जोंनि गेजेराव दिनै माखासे राजखान्थियारि गुलाय गुजायानो जा बा गुबुन गुबुन नोजोरजों माहारियारि संगठनफोर बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो मुं सुनाय बेबायदि गाज्रि भाषाजों रायनाय सावरायनाय बेबायदि मोनसे थासारिया हयथ' जों बयबो दिनै अनुभब खालामनो हादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ
जाय बिथांमोनहा गावनि थांखिनिफ्राय बा गावनि नोजोरनिफ्राय दोरोदनानै एबसुआ गुबुन बिथिंजों गुबुन लामाजों खारबाय बेबायदि नाना रोखोमनि एबसुनि सायाव जे ब्लेम बेबायदि गाज्रि नोजोरजों बाथ्रा बुंबाय थानाय जादों। दा बेवहाय जों एबसु हिसाबै बा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा गोबां बाथ्रा बुंनांगौ दङब्लाबो जों सानदों बैबायदि सुबुंफोरनि थाखाय एबसुआ माबा मोनसे सार्टिफिकेट बा एबसुआ माबा मोनसे बेबायदि बिथांमोननिफ्राय क्लियारिफिकेसन लानांगौ दङ होननानै जोङो सानाखै। जों एबसु हिसाबै दिनै सिगां सारिनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा जे संबिजिरखौ दानानै होलांदों बे संबिजिरखौ सिगाङाव दोननानैनो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि सिङावनो थानानैनो जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बबे समाव माबायदि मेजार लानानै समाजखौ जातिखौ दैदेनलांनांगौ बेबायदि जोङो आवगायगासिनो दङ, बेबायदि जोङो सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि रायजो राजाफोर बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा बैबायदि बांसावनाय बैबायदि बाथ्राफोरनिफ्राय माबा मोनसे गोनो गोथो जानांगौ, माबा मोनसे बेबायदि सन्देह जालायनांगौ बेबायदिखौ जाहाथे खालामलाया। उननि समाव बैबायदि गोहो बा बैबायदि मानसिफोरखौ जोङो सिनायनानै बिथांमोनखौ जोङो बबे साइडनिफ्राय समाजारि साइडनिफ्रायनो जा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो बिथांमोनखौ बुजायनायजों लोगोसे जोङो बेबायदि ट्रिटमेन्ट होनांगौ बेबायदि मोनसे थासारि समा जुदि फैयोब्ला बेबायदि दायित्व बिबानखौ जों खालिबोल' एबसुनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरा नङा गासैबो जोंनि जातिनि समाजनि सुबुंफोरानो सम फैयोबा लानांगोन। दा बेखायनो आं बे समाव गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दा दान्दिसे समनि उनावनो जोङो हयथ' गोबां बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन। दा नैबे समाव बेखिनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजोंनो आङो फिरफिला उरायहोनाय जे हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै लाखिनाय बिबुंथि बेखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।